खुलुमबाय एभरिवान गासिखौबो दिनैहाय आरो गोदान भिडिअ लाना फैबाय जानायनि भिडिअ नै दसेयाव ओंखाम ओमफ्राय बयलारजों आलु दालि ओमफ्राय लाथा एम्फौ भाजा बिदिब्ला आं दिनै बेसांखिनिजोंनो ओंखामखौ जागोन बिथांमोना नायलांबाय थादों आंनि ओंखाम जानायखौ ओरैबायदि गुदुं गुदुं बेवहाय आङो गाजि फानलु आरो लोगोसे पियाज लाखाबाय दालि दङ बेखौ जानोसै आरो दिनैहाय सिम्पोलनो ओरैबायदि गोथाव जादों ओरैबायदि अनला जानो थाखाय ओरैबायदि गोथाव नांखायो ओरैबायदि गोथाव जादों एम्फौआ संनाया आं जानायनि भिडिअआ दिनैनि भिडिअ एसेनोसै दिनैनि आंनि जानायनि भिडिअआ बेसेनोसै थेंक इउ बाय बाय